गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिसाव फैखांनाय मेथ्सनि मावफुंथायनि भिडिअ। आङो सिगांनि भिडिअफोराव कुइसन नाम्बार 1 निफ्राय 100 सिम गासै सोंनायनि फिननायखौ होखांबाय। नोंथांमोना नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ आरो माखासे मेथ्सनि माखासे सोंलुफोरनि मावफुंथायखौबो आङो खालामनानै होबाय। बेखौबो आङो डिसक्रिपसनाव होदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। दा आङो नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे सोंलुफोरनि फिननायखौ दिहुननो नागिरदों। मेथ्सनि मावफुंथायखौ बोरै खालामो बेखौ। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जायफोर बिथांमोना आसाम पुलिसनि आनजाद होदों नोंथांमोना नायलांदो। आरो बेजों लोगोसे जोंना माखासे बिटिआरनि माखासे साख्रिबो फैगासिनो दङ। बेखायनो भिडिअखौ बयबो नायबानो जाबाय। दा नायनानै नोंथांमोना मेथ्सनि कुइसनफोरखौ जोङो माबोरै सल्भ खालामो बेखौ नायना लाबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ, माने ओरैबायदि होनदों बेहाय, बोसोराव 10% हाराव 100 रांनि बोसोरनैनि बारायबाय सुदआ जागोन। बियो माने बारायबाय सुद दिहुननांगौ एबा कनफार्म इन्टारेस्टनि दिहुननांगौ बियो। दा बेहाय ओरैबायदि होनदों, बोसोराव बेसेबांनो 10% हारै 10% बोसोराव। दा बोसोर बेसेनि दिहुननांगौ? 2 बोसोरनि दिहुननांगौ। होमबा बेसेबां रांनि दिहुननांगौनो? 100 रांनि। जुदि 10% जायोब्ला 100 जों जोङो मा सानजाबनांगोन? 10 सानजाबनांगोन। 100 जों 10 सानजाबबा मा जागोन? 100 रांनि 10% जुदि बारायोब्ला बोसोराव मा जागोन? मा जागोन? 10 रां बारा जागोन। बारा जाबा जागोन 110 रां जागोन। होमबा बोसोराव 110 रां। दा बोसोर बेसेनि दिहुननांगौ? बोसोरनैनि दिहुननांगौ। दा बेखौ ओरैबायदि दिहुननांगोन जोङो, 100 रांनि होनदों नालाय, मा जागोन बेहाय? 100 सानजाब ओमफ्राय 10% होनदों नालाय, माने 100 बाहागोनि 10% बारा जायोबा मा जायोमोन? 110 रां सानजाब बाहाय मा जागोन? 110 रां। बोसोरनै नालाय, बोसोराव 110 रां, बोसोराव 110 रां। बोसोरनैनि बेबायदि दिहुननांगोन। दा बियो ओरैबायदि जासिगोन। दा जोङो मा खालामगोन? नैबे 0जों बे 0 दाननो हायो, बे 0जों बे 0 दाननो हायो। दाना बेहाय बे 0जों बे 0 दाननो हागोन, बे 0जों बे 0 दानगोन। दाना 11 जों 11 थाबाय। 11 जों 11 सानजाबनानै मा जायो? बेनि एन्सार जागोन 121। 11 सानजाब 11, 121। नोंथांमोना बुजिदों जानो हागौ। माने 100 रांनि बोसोरनैनि दिहुननांगौ नालाय, बोसोराव 110 राङा बारा जागोन आरो 100 रांनि बेबायदि जागोन आरो। दा बे फर्मुलाया जोबोद सर्टकाट फर्मुला बियो। दा नोंथांमोना बे फर्मुलाजोंनो दिहुननो हागोन आरो नैबायदि बारायबाय सुदनि फिननायखौ दिहुननांगौ जायोब्ला। नोंथांमोनाबो हादों जानो हागौ, बेजों दिहुनदों जानो हागौ, एबा गोबां गुबुन फर्मुलाजोंबो दिहुनदों जानो हागौ। दा एन्सारा 121 जागोन बेनिया। दा होमबा अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आ जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ, जुदि x प्लास 1/x इकुवेल 7 जायो, अब्ला x स्क्वायर प्लास 1/x स्क्वायरनि माना जागोन। दा बाहाय x प्लास 1/x नि समान समान 7 होनाय दङ। होमबा नैबेनि मानखौ दिहुननांगौ। आङो बेबायदि कुइसनखौ सिगांनि भिडिअआवबो लाबोखादोंमोन। नोंथांमोना जुदि नायदोंबा हादों जानो हागौ। दा बियो ओरैबायदिल' खालामनांगौ, नैबाव जुदि स्क्वायर थायोब्ला, माने x स्क्वायर प्लास 1/x स्क्वायर नालाय बियो, बिनि मानखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला जों मा खालामनांगौनो? नैबाव 7 दङ, बे 7खौ मा खालामनांगौ? स्क्वायर खालामनांगौ। 7खौ स्क्वायर खालामनानै बेहाय स्क्वायर थानाय लोगो लोगो मा खालामनांगौमोन? 2 माइनास खालामनांगौमोन। होमबा 7 सानजाब 7 मा जाबाय? 49 जाहैबाय -2। 49 निफ्राय 2 दानख'योबा मा जागोन? 49 निफ्राय जुदि 2 दानख'योब्ला 47 जागोन, 47 जागोन। होमबा बिनि फिननाया मा जागोन? 47। अपसन डि आ जासिगोन बिनि थार फिननाय। नोंथांमोना बयबो हादों जानो हागौ बेखौबो। बेबो जोबोद गोरलै सोंनाय। दा बेखौ जोङो नैबे फर्मुलाखौ इउज खालामनांगोन आरो। कुइसन नाम्बार 3 आव दङ, 1 निफ्राय 25 सिम थानाय बेजरा फारि अनजिमानि दाजाबगासैया जादों। थारमाने 1 निफ्राय 25 सिम थानाय बेजरा अनजिमानि दाजाबगासैखौ दिहुननांगौ। दा जोङो 1 निफ्राय 25 सिम होननानै बुङोब्ला जोंना बेजरा अनजिमाफोरा मा मा दं? फार्स्टआव जोंना 1 जागोन, 1खौ लाफानांगोन, 1 निफ्राय होनदों नालाय। 1, 3 दाजाब 5, बेबायदिनो 7 थांबाय थानानै बेसेबांसो जागोन? 25 सिम जाहैगोन बियो। मा जागोननो? 1 निफ्राय जागायनानै 25 सिम आरो 1 निफ्राय 25 सिम बेनि गेजेराव थानाय बेजरा अनजिमाफोरा जाहैबाय बिसोरनो। दा बेखौ जोङो मा दिहुननांगोन? बाहाय n नि मान दिहुननो लाग्रोनांगोन जोङो। बाहाय
माने बेजोराव अनजिमाफ्रा मोनबेसे दङ 1 निफ्राय 25 नि गेजेराव जोङो बेखौ दिहुननो लाग्रोनांगोन दा जोङो बेखौ ओरै सानलांनानैबो आखायाव साननानैबो जों दिहुननो हागोन नङाबा फर्मुला इउज खालामनो हागोन नों फर्मुला बाहायनो हागोन फर्मुलाया जाहैबाय एपि दिहुननायनि मोनसे फर्मुला दङ एपि दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय an = a + n - 1 d बे फर्मुलाजों जों दिहुननो हागोन दा बेखौ नोंथांमोना क्लास 10 आव मोनबोदों जानो हागौ क्लास 10 आव दङ बेबायदि मेथ्सआ दा बाहाय an नि माना 25 जाहैबाय नै = a नि माना 1 माने गिबि a माने गिबि बिदाबा 1 प्लस n नि मान गैया n - 1 ओमफ्राय d डिफारेन्सआ बेनिफ्राय दानख'बा मोनगोन 3 निफ्राय 2 दानख'योबा बेसे जागोन 3 निफ्राय 1 दानख'योबा बेसे जागोन 2 जागोन 3 निफ्राय 1 दानख'योबा 2 जागोन 5 निफ्राय 3 दानख'योबा बेसे जागोन 2 आनो जागोन बियो दा ओरैबायदि जाबाय बियो ओरै प्लासमोन नालाय ओरै माइनास जाफैसिगोन बे 24 जाफैसिगोन बे थारमाने नैबे 25 निफ्राय बे 1 आ माइनास खालामफैसिगोन डाइरेक्टलि जों खालामनो हायो 25 निफ्राय 1 माइनास खालामबा 24 जाहैबाय समान ओरै मा थाखो n - 1 ओमफ्राय 2 थाहैबाय दा जों मा खालामनो हायो नैबे 2 आरो फैबा रानफैसिगोन दाना 24 खौ जुदि 2 आ रानोबा बेसे जागोन दाना डाइरेक्ट रानफैखानो हाबाय नै ओरै सानजाबो नालाय रानफैसिगोन 24 खौ 2 आ रानबा 12 जागोन होमबा मा थाखो n - 1 थाहैबाय दाना मा जाखो बियो n खौ लाखिनानै नैबे -1 आरो फैबा +1 जाफैबाय होमबा 12 + 1 जाफैबाय होमबा ओरै मा जाखो n थाबाय दाना दाजाबा मा जागोन 12 जों 1 जों 13 जाहैबाय समान n नि माना बेसे जाखो बेनिखायनो n नि माना 13 माने 13 ता अनजिमा दं बाहाय 13 ता अनजिमा दङ होमबा जोङो दाना मा दिहुननांगौनो बिनि दाजाबगासै दिहुननांगौ दाजाबगासै फर्मुला दङ जोंना दाजाबगासै दिहुननाय फर्मुला जाहैबाय sn फर्मुला बाहाय sn नि माना जाहैगोन n/2 ओमफ्राय a + l बेबायदि फर्मुलाया दा n नि माना बेसेबां 13 n नि माना 13 ओमफ्राय 2 आ थाबाय a नि माना बेसेबां 1 प्लस l नि माना बेसेबां 25 l माने जोबथि बिदाबखौ होनो l माने जोबथि बिदाब लास्ट बिदाबखौ होनो n दा ओरैबायदि जाबाय बियो 13/2 दाजाबा बेसे जागोन बियो 26 जाहैबाय 26 दा जों मा खालामनो हायो दा 26 खौ जोङो 2 जों मा खालामनो हायो 26 खौ 2 जों राननो हायो मा जागोन 13 आनो जागोन बियो दा 13 जों 13 ल' सानजाबनांसिगौ होमबा 13 * 13 मा जागोन बेनो 13 * 13 169 जाहैगोन 169 होमबा थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन C आनो जाहैबाय थार फिननाय 169 आनो दा डाइरेक्टलि नैबेखौ जोङो मा खालामनो हाखाबायमोन 13 खौ स्क्वायर खालामबानो जाबायमोन 13 × 13 169 जागोन बिनि फिननाया बेनो कुइसन नम्बर 4 आव दङ गाहायनि बिबुंथिफोरनि गेजेराव बबे बिबुंथिया गेबें नङा दा ओरैबायदि होनदों गाहायनि बिबुंथिफोरनि गेजेराव बबे बिबुंथिया गेबें नङा होनना बुंदों थारमाने गाहायाव माखासे जोंना बुंनायफोर दङ अपसन A B C D दङ दा बिनि गेजेराव बबेबा मोनसे बिबुंथिया माने गेबें नङा आरो माने बबेबा मोनसे बाथ्राया गोरोन्थि जानानै दं आरो बे गोरोन्थि जानाय बाथ्राखौ जोङो सायख'नांगौ दाना दा बाहाय होनदों अपसन E आव दङ नै मोनफ्रोमबो जरा अनजिमाया मिथिंगा अनजिमा दा मोजाङै जोङो साननानै नायनांगोन मोनफ्रोमबो जरा अनजिमाया मिथिंगा अनजिमा दा जोङो जरा अनजिमा होननाय लोगो लोगो जोंना मानिफ्राय जागायो 2 निफ्राय जागायलाङो 2 4 6 8 बेबायदिनो जोबनो गैया दा बे गासैबो जरा अनजिमाया मायाव गोलैजोबगोन मिथिंगा अनजिमायाव गोलैजोबगोन बेखायनो बियो थार आरो बे थार दा बाहाय जोङो थारखौ नागिरनो थिनाखै गेबें नङाखौसो नागिरनांगौ थार नङिखौसो दा बियो थार जागोन दा अपसन बि बयनिख्रुइबो दुइसिन मिथिंगा अनजिमाया 1 बेबोथ' थार बयनिख्रुइबो फिसासिन मिथिंगा अनजिमाया 1 बेबो थार दा ओरैनो नै अपसन C आव लाथिख'आ मोनसे आबुं अनजिमा बेबोथ' थार लाथिख'आ मोनसे आबुं अनजिमा जों बयबो मिथिगौ बेबो थार दा अपसन D खौ नायनो मोनफ्रोमबो मिथिंगा अनजिमाया जरा अनजिमा दा मोजाङै बाथ्राखौ नायनांगोन मोनफ्रोमबो मिथिंगा अनजिमायानो जरा अनजिमा दा मिथिंगा अनजिमा होननाय लोगो लोगोथ' जोंना मानिफ्राय जागायो 1 निफ्राय जागायो 1 2 3 4 5 बिदिनो थांबाय थागोन आरो होमबा दाना नायदो बाहाय मोनफ्रोमबो मिथिंगा अनजिमायानो जरा नामा जराथ' नङा बेजोराबो थानो हागौ बाहाय जराबो थानो हागौ बेखायनो नैबे बिबुंथिया माने गोरोन्थि जानानै दं आरो दा माखौ सायख'नो थिनदों गेबें नङिखौ सायख'नांगौ गोरोन्थिखौ सायख'नांगौ होमबा बिनि थार फिननाया जोंना नैबे अपसन D आसो जासिगोन थार फिननाय D आनो जाहैबाय बिनि थार फिननाय कारेक्ट एन्सार आरो कुइसन नम्बर 5 आव दङ जुदि मोनसे मुवानि बेसेना 200 रां जायो आरो 10% रेहाय जायो मुवानि थाखाय बायग्राया होनो
गोनां बेसेना जागोन थारमाने मोनसे बेसाद एबा मोनसे मुवानि दामा बेसेबांनो 200 रां 200 थाखा 200 रां दा बेहाय 10% रेहाय जाबाय बेहा 10% डिसकाउन्ट मोनबाय बियो 200 रांनिनो 10% आ डिसकाउन्ट जाबाय बेना होमबा मुवानि थाखाय बायग्राया बेसेबां रां होनांगोन दाना बेसेबां रांनि बायनांगोन बे मुवाखौ मोनसे बेसादा जुदि बियो 200 थाखा जाबायबा बेखौ 10% 10% खौ बियो रेहाय मोनबाय डिसकाउन्ट मोनबाय होमबा बेसेबां रां होनांगोन बियो बेखौ दिहुननांगौ थारमाने जोङो बेखौ दिहुननांगौ जायोब्ला ओरैबायदि नायनांगोन 10% डिसकाउन्ट मोनबायबा बेसेबां पारसेन्टखौ होनांगोन बियो 200 रांनिनो बेसेबां पारसेन्टखौ होनांगोन बिलाय 200 रांनिनो 90% खौ होनांगोन बियो 90% खौ होनांगोन बियो 10% डिसकाउन्ट मोनबाय नालाय 100 आव 100 आव 10 थाखा मोनबाय नालाय 100 आव 90 थाखाखौ होनांगोन बियो होमबा 90% खौ जों बोरै लिरगोन गोजौआव 90 होनानै गाहायाव 100 होगोन बे जाहैबाय 90% खौ जों बिदि लिरगोन दा जों बेखौ ओरैबायदि खालामनो हासिगोन दाना दानलायलायनो हासिगोन 0 जों 0 दाननो हायो 0 जों 0 दानबाय होमबा मा थाखो बाहाय 2 थाबाय बाहाय 90 थाबाय दाना 2 जों 90 जों सानजाबनानै मा मोनो बेनि एन्सार जासिगोन दाना 2 सानजाब लाथिख' लाथिख' 2 सानजाब 9 18 जाहैबाय 180 रां होमबा बेसेबां रां होनांगोन बियो 180 रां होनांगोन 180 रां दा बिनि फिननाया अपसन डि आ जाहैबाय बिनि थार फिननाय नोंथांमोना बेखौबो हादों जानो हागौ बेबो जोबोर गोरलै बुंनो थाङोब्ला आसाम पुलिसनि नैबे मेथ्सनि कुइसनफोरा एसेबां माने गोरा नङामोन नोंथांमोना एसे मोजाङै साननानै जुदि दिहुनदोंबा फिननायखौ मोनगोन दा कुइसन नम्बर 6 आ दङ जुदि जों सा 10 हौवा मानसि सा 16 हिनजाव मानसि आरो सा 20 गथ'नि मादाव 460 रांखौ समानै राननानै होयोब्ला साफ्रोमबोनि बाहागोनि बिबाङा जागोन थारमाने बेयो ओरैबायदि होदों जुदि जोङो सा 10 हौवासाफ्रा बेसेबां दङ 10 जन दङ थारमाने सा 10 दङ आरो सा 10 हौवा मानसि ओमफ्राय 16 हिनजाव मानसिया बेसेबां दङ 16 जन दङ ओमफ्राय मा होनदों सा 20 गथ'फोर दङ दा बिसोरनि गेजेराव माने नैबे 460 रांखौ समानै रानना होदों आरो दा होमबा जोङो मानसिफ्रा साबैसे दङ गासै बेखौ दाजाबनांगोन हौवा मानसि हिनजाव मानसि आरो गथ'फोरखौ लानानै साबैसे जागोन बेखौ जोङो दाजाबग्रोनानै लानांगोन दा जोङो दाजाबबा मोनगोन बाहाय 10 20 30 40 46 जागोन बियो होमबा गासै 46 जन मानसि दं आरो दा 46 जन मानसिनो जुदि 460 रांखौ राननानै होयोब्ला सासेयाव थाइबेसे गोलैगोन दाना बेसेबां गोलैगोन बेखौल'सो सोंदों दा जोङो जोबोद गोरलै ओरैबायदि जों राननो हायो 460 रांखौ जों माजों राननो हायो 46 जों राननो हायो 46 सानजाब 1 46 जाहैबाय लाथिख' थाबाय नै 46 सानजाब लाथिख' लाथिख' जाबाय होमबा बेसेबां गोलैखो 10 रां गोलैबाय सासेयाव 10 थाखा गोलैगोन बियो होमबा बेनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए जाहैबाय बिनि थार फिननाय बेबो माने जोबोद गोरलै कुइसन आङो सिगांनि भिडिअफोरावबो आङो बुंखादों आसाम पुलिसाव एसेबां माने गोरा मेथ्स फैया माने जोङो मोजाङै सानबानो जायो आरो थारमाने जोङो बाहाय एसे माब्रै जाथावथाव बे कुइसनफोरा माब्रै जादों मा बुंदों बेखौ मोजाङै साननानै जोङो होबानो बेफोर कुइसनफ्रा जोबोद गोरलैमोन नोंथांमोनाबो हादों जानो हागौ कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना हादोंना हायाखै माबायदि हादों मेथ्सआव दा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन माखासेया कमेन्टबो खालामहरदों हानायबो खिथाहरदों माखासेया WhatsAppनि गेजेरजोंबो हरदों मेसेज खालामहरदों माने मेथ्सआव एसे हादों 46 माबा 20नि मादाव 14 मोनदों सोरबा 16 मोनदों बेबायदि आरो दा नोंथांमोना माबायदि हादों नोंथांमोनासो मोनथिसिगोन दा जोबोद गोरलै आरो बिनि फिननायफोरा नै कुइसन नम्बर 7 दङ नै जेब्ला 2 to the power 2x plus 1 divide 4 equal 8 जायो अब्ला x नि माना मा जागोन थारमाने नैबे समानथायनिफ्राय माखौ दिहुननांगौ x नि मान दिहुननांगौ बेबायदि कुइसनखौबो आङो सिगांनि भिडिअआव लाबोखांखाबाय नोंथांमोना नायदोंब्ला बेखौबो हागोन दा जोंना मा खालामनांगौ बाहाय 2 to the power 2x plus 1 दङ बे जाहैबाय पावार बिनि बे गोहोदिन्थि बियो 2 नि गोहोदिन्थि बियो 2 आ जाहैबाय हासा दाना नै बाहाय मा दङ राननाय दङ दा नैबे 4 खौ जोङो मा खालामनांगौनो बेखौ जोङो सिफायनांगौ दा जोङो बेखौ मा खालामनांगौ गाहायनि हासाखौ जोङो मा खालामनांगौनो एखे खालामनांगौ होमबा जोङो बेखौ मा खालामनो हायो 2 स्क्वायर होनो हायो जोङो 2 सानजाबनै 4 जायो नालाय 2 सानजाबनै 4 जायो बेखायनो 2 स्क्वायर होनो हायो दाना 8 खौ मा होनो हायो जोङो 2 to the power 3 होनो हायो बा 2 क्यूब होनो हायो माने 2 3 सानजाबोबा 8 जायो
बेखायनो 2 क्यूब जागोन बियो दा बेबायदि जायोबा जों मा खालामगोन दाना दा बाहाय जोङो बेबो 2 मोनसे 2 लागोन जोङो दा नैबे डिवाइड जानाय लोगो लोगो मा जायोमोन am राननाय an मा जायोमोन a आ a मोनसे थाबाय m माइनास n बेबायदि जायोमोन फर्मुलाया m माइनास n बिनि पावारफोरा माइनास जायो अब्ला जों मा खालामगोन बेखौ 2x प्लस 1 माइनास 2 बेबायदि जागोन बियो होमबा मा थागोन 2 to the 4 3 आनो थाहैबाय क्यूब आनो थाहैबाय थारमाने दा बेबायदि जाबाय ने दा जोङो मा खालामनो हायो दा बाहाय 2n थाबाय बियो 2x बियो n to नङा x 2x बियो 2x दा 2x जाहैबाय बियो 2 निफ्राय 1 माइनास खालामबा जागोन माइनास 1 जागोन बेयाव देरसिनाव माइनास खाय माइनास 1 जाहैगोन होमबा मा थाबाय 2 to the 2 क्यूब थाहैबाय दाना दा जों मा खालामगोन दा बेबो 2 जाहैबाय हासेया एखे जायोबा पावारफ्रा मा जायो समान जायो एखे जायो होमबा बेहाय 2 नालाय हासेया एखे नालाय बेखायनो समान जाहैबाय होमबा जों मा लिरनो हायो डाइरेक्टलि जों मा लिरनो हायो 2x माइनास 1 समान नैबे पावारा बेसेबां क्यूब एबा 3 होनो हाबाय जोङो दा जों मा जागोन 2x माइनासआ थांबा प्लास जाहैबाय प्लास जाबा मा जागोन बे 4 जाहैबाय डाइरेक्टलि ओमफ्राय जोंना मा जागोन x खौ लाखियोबा नैबे डाइरेक्ट 4 खौ नैया रानैसिगोन माने सानजाबमोन नालाय बे रानैसिगोन 2 खौ 2 जों मा मोनगोन 2 मोनगोन बा एन्सारा मा जागोन 2 अपसनफोरनि गेजेराव अपसन बी आ जाहैबाय बिनि थार फिननाय कुइसन नम्बर 8 आव दङ गाहायनि बबे मोनसे सानखान्थिनि बिबुंथिया थार दाना बाहाय मोनब्रै अपसन होनाय दङ बे मोनब्रैनि गेजेराव बबे मोनसेया थार बेखौ दिहुननांगौ थारखौ नागिरनांगौ आरो दा होमबा जोङो अपसनफोरखौ फारि फारि नायलांनांगोन अपसन ए अपसन ए आव दङ -9/40 आ माने 3/20 नि देरसिन होनदों आरो दा बेथ' जाथाव नङा माइनास सिन थानाया जेब्लायबो प्लासनि देरसिन जानो हाया माब्लाबाबो होमबा बेयो जाथाव नङा बे जाथावा दा अपसन बी 5/8 आ माने 3/4 नि फिसासिन आरो दा बेयो जानोबो हागौ बेखौ जोङो दिहुनबा मोनगोन दिहुनोबा गोबां फर्मुला दं दानखाव सानजाब फर्मुला दङ राननाय फर्मुला दङ दुसासा लानाय फर्मुला दङ बेबायदि दङ दा बेयो थाथ'थों नैबेखौ नायनायनो दा अपसन सी खौ नाय बाहाय लास्टनि माने गाहायनिया माने एखे बेबो 6 बेबो 6 होमबा एखे जायोब्ला मा जागोन गोजौनिया बबे देरसिन बेसे देरसिन जागोन बबे फिसासिन बेनो फिसासिन जागोन दा होमबा बेबो 6 दं बेबो 6 दंखायो नालाय 7/6 आरो 5/6 होमबा 5/6 आ ओरै होनाय माने देरसिन होननाय जादों आरो नाथाय बेथ' देरसिन नङा ना 5/6 आ 7/6 नि मालाबाबो देरसिन जानो हाया होमबा बेबो नङा दा बेखौ नायदो बेखौ जोङो दानलायलायनानै समान जानांगोन दा जोङो बेखौ 3 जों राननो हायो 3 जों रानबा बेसेबां मोनगोन 3 जों रानबा 3 आनो जागोन नै होमबा बेखौथ' 3 जानो हाला होमबा बेबो जाथावानो नंखाला ओंखायनो एन्सारा अपसन बी आ जासिगोन थार फिननाय दा जोङो बेखौ दुसासा लानानै खालामबा बेथ' 5/8 आनो जाबाय दा जोङो नैबे 3 आरो बिनि दुसासाया मा जागोन 8 जागोन ओंखायनो बेखौ 8 खालामनांगोन होमबा बेखौबो 8 खालामनांगोन दा होमबा नैबे 4 खौ 8 खालामनांगौ जायोबा बे गाहायाव 2 सानजाबनांगोन होमबा बे 2 सानजाबनाय लोगो लोगो बैयावबो 2 सानजाबनांसिगोन दाना 2 सानजाबा मा जागोन बियो 4 सानजाबनै बे 8 जाखाबाय ओमफ्राय 3 सानजाबनै 6 जाबाय होमबा 6/8 जाहैबाय बेयो 5/8 मोननै होमबा बेयो देरसिन जाहैबाय 6/8 आ 5/8 नि देरसिन जाबाय ओंखायनो बेयो थार दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय माखासे सोंनायनि फिननायखौ आङो नेक्स्ट भिडिअआव लाबोजोबनाय जासिगोन बेखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन गोजोननाय थाबाय थेंक इउ